longle Di pramata ayok lokthong ayok bobagra ayok lokthong lokthong bobagrani thansani maribo sini dara sona IPF tini থেকে ti pramata chung lamsogo borong nang golok sadon jamatina ti pramata lamsogo borong nang golok sadon jamatina ti pramata lamsogo bobagra ayok lokthong pramata ayok lokthong ti prolen snamnai बेले कनो दिबर कहम जतो प्रेस मीडिया फाइमा जा फेने रनानि जवानि जिबाय तै बाइफ्ले हामबाय तै खुलुमुया खरो तै जतो लुकुनाय तंनाय रनो आं आनि बाइफ्लेया तै खुलुमु तै हामजा मुया खरो दिनि बेले कनो खाथुन खाजानि बिसिंतै चिनियर कायसा लामसुमा पान्दा जों खलायमांखा दीर्घ जे चिनि आंचलिक दल जे चिनि बर रक थानजां मिया हिनि जे चिनि साकाव जे कक्सिन जामानि जों एक कयेकटा बছर जों अबनो जे चिनि जे कक सिलसामु चिनि साकाव जे कक सिलसामानि चिनि तिपारा सा खुंथाय बारा जे आंचलिक दल खायनाय रनो जे कक सिलसामानि आपनो जों परिष्कार भाबे चिनि हास्तेनि लुकरनो जों खुलुमाखा दिनि चिनर आईपीएफटी तथा बीजेपी आईपीएफटी सरकार रुलिंग राज्य दंनाय पार्टी नो खरनि आदम गरम गरम चिनि दा ब्लक साधन जमातिया तयर देवाशिष जमातिया बरक तिनि चिनि तिप्रा मथाव थानसानि मथाव बुबाग्रानि आइडियोलजियाव जयनिं रिना बागै जोंबाय गोदाना बागै बरक साकबाय थां केबुबाय दागि जायगायाव बरक तिनि चिनियर फाय सकाय काजे जोंबरनो खाबाय खुबाय लामसकलायखा खाबाय खुबाय जोंबरनो यासदिनाखा तै अबबो जों बरन खुगदै साइमा गाजे बुसकानै साला तैबु चिनि तिप्रा मथाव थानसाव फायनाय बरक बाहायनो चाइदलाय दङ बुसकांनि 3 तारिख अगस्त जों मातारबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि बिसोरखौ कायसा जयनिं प्रग्राम तैबु कतर खायजाक मानो जों साइमिया खताबु खर बुसक फायनाय बब लिडार फायनाय फियाबा आं सानाम जुगो चिनर तिनि जे फायनाय र बरक कोनो चिकन मकान बरगिया बरक कायसा पार्टीनो लीड खाइ दंनाय चिनि दा ब्लक साधन जमातिया ब आईपीएफटी नि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि खरसा सदस्य तै गुमुटी डिस्ट्रिक्ट नि ब खरसा डिस्ट्रिक्ट कमिटी नि चेयरमैन तैर देवाशिष जमातिया दङ ब जुबक नेता तथा ब मातारबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि नि 63 बुथ कमिटी नि 63 नम्बर बुथ कमिटी नि भाइनो ब प्रेसिडेंट ओमाके बतिनि थानसानि मारिबो निजिनि रुलिंग पार्टनर टेक खायै जयनिं रेमानि बिसिंति जों बरनो बेलायखनो खाथुन खाजाबाय मा लामसलायखा जों बरनो यासागिना